जाऊ दे. जाऊ दे. हे लोक mai các bạn đi chưa sepakat dulu sayang. Ini udah sudah seri dah ini. Terus jangan sini. Terus. Opo lagi caranya. Sasunan. Like kalam na kupar. Susu online dulu. Komen kalam na. Thank you.
Ini ደግሞ ልትቅና ይውዛል ላይክ ካላምነው ወስቶስ ini dawas bayar takasna tas kas terdawana Iya, apa bodoh sih? Terus. खालामहोनो गोबोराव बुलाइट होथारा गोदावफोरखौ होनांसिगोन थोस कमेन्ट हरदो लोगोफोर नोंसोरखौ गारसो बिसोरो साला थोस गाज्रि न' सिङाव हाबफैबाय थायो
लाइट अन्थाइ दङ ओइ फिसा गबायसो ए बे दाउ बिमाया बोरै हाबफैबावखो होस थोस थोस होस थोस ए नोंसोरखौ खुमब्राजों जागोन आं र' डिस्टार्ब खालामफैग्रोनायखौ एलबिखौ दोनथ'नोसै आं बाय बाय रावबो लाइक हरा नोंसोरो बाय बाय